गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरबावबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं नै जोङो दा एखेबारे मैखोम फोथार हाग्रा बारियाव दंफैयो आं ब्लगखौ लाया सानदोंमोन लोगोफोर नै आं हारसिं नङा हाग्रा बारियावबो बे बिबोनाङा आंखौहाय मानो लाया आलासि जानायाव ब्लग ला बाजै ब्लग ला होनबाय थानायखाय आङो लाबाय आरोखि स' नोंथांमोनखौ आङो नायलांगोन होननानै नैबे हाग्रा बारिफोरखौ साखि दोननानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरबावबाय आरोखि लोगोफोर स' लोगोफोर नायलांबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालाबानो नायदे लोगोफोर अननानै प्लिज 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 अननानै दा लाया सानबाय बिबोनांनि थाखाय आरो लादो बाजै मानो लाया होननायखाय आङो लाबाय दा लाया सानदोंमोन नालाय आङो ओमफ्राय नै स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै सोलो लोगोफोर आलासि थांनो नागिरदोंना जोङो बिसिनियाव बिसिनि बिमानो थांनोसै गथ'फोर थादो ना मा होनो गाइसमोन जोंनिया दिनैनि भिडिअआ मा रोखोम जालांगोन नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय आंबो बुंनो हाया नायखालांबाय था जोबजासिम भिडिअखौ स्किप खालामालाबानो नायबानो जाबाय ना गाइसमोन मा मोनदों जादों जाजायो खैसिब एसे खोरोमदेरो गोदै जायो माबा फिथाइ लोगोफोर नोंसिनो आं खिथानो नागिरदों बे फिथाइया ओइ बोरोथो फिथाइयालाय हा बे फिथाइया नै मा फिथाइ होनदों खुरसा लोगोफोर आं नुफेराखैमोन जिन्दगिबो नै बिफाङा नायनो हागोन नोंसोर मा बुङो बे नामखौ आंथ' मिन्थिफेराखैमोन नुफेराखैमोनबो माने दिनै नुफैबाय आरोखि आङो मानो आलासि जाबायसो मोनसे नङा मोनसे रावफोरखौ रोंलाङो नालाय ने नै फेरसा फिथाइनो लोगोफोर नायनानै लाबानो जाबाय नोंसोरजों सोर मा बुङो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरोखि ना नै खेबलागासिनो मालाय गावसोर लागोनि फोथारखौ मानास हाग्रानो जोंना माने मानासावबो सहैला नालाय बेयावनो बेरायहैनो मानास बायदि गोसोफोरखौ फ्रि मोनबावदोंसो मानासानो नांगोन नुदोंना लोगोफोर बेगखौ आंनिखौ खावनानै लाबाय बियो एसे सिखावफ्रोम बियो नारेन्स दं बाहाय गारि खुलिनायनि थाखाय बिसोर लोखि बेगा बे गैयामोनबा दोनै अबाव लागौमोन गैयामोन लानांगौमोन दा रोंला ने आंनि फिसाया आजायानो जानानै आइयो बुरजा लाबोबाय आङो एबारनो नुफेरानोमोन ओमफ्राय जाफेरनोबो मोनखायाखै बिमायाबो आंबो मोनजाफेराखै गोथाव जा गोथाव नै खावैसो नै जाफेराखै लोगोफोर नै खैसिब मोनोनो एसे जानानै नायनायनि आंबो मा होनो गंगार थाइसिब सिस्टेम मोदोमनाया लोगोफोरा ओमफ्राय मा होनो फार्स्ट जायोबा बिगुराव सुमु दं आरोखि जोनाय मोनो ओमफ्राय एसे बिजिरनानै जादों आं खैसिब मोदोमनाया ओमफ्राय बे गंगार थाइसिबा बेजों एखे सेम लोगोफोर सान्दुं थिं जाबाय नै सान्दुं थिं जाबाय
लोगोफोर दा जाखां लोंखां ओंखारलायबाय जोङो थांनो नागिरलायबाय आरोखि बे बिसोरनिनो गामि खाथियावमोन नालाय बे आगै मा नाममोनलाय सोमखोर ना मामोनलाय बे आगै जि हौवासा आरोखि जि दानाय बेखौ नायनो होननानै जोङो जाखां लोंखां ओंखारबोबाय आरोखि लोगोफोर दा थांनो ओंखारबाय नै ओंखारबायानो रेडि जाफिनबाय थाबायबाय जों ससेयानो दै मोनफैबायना बावबो दैयानो दैलाय लोगोफोर मानो होनबा बारसासो फैबाय आरोखि बेसे गोजान जागोनथाय बे आगैनिया दा नायफालांबानो जाबाय लोगोफोर अननानै बे आगैनिसिम थांगासिनो दङ जोङो हाब्रांजों नै ओंखारबाय नै ओंखारलांबाय नायदो लोगोफोर बेसे खस्थ' बे आगैनाव जों थांनो थाखाय जा खस्थ' खालामनांबाय आरो लामाफोरानो हाग्राजों बारस'नाय नालाय लामायावनो थांबाय थायासै बारखोनानै दंहैयो बाजैया गोजौआव हाजो सिस्टेमसो गामियानो दा बुरै थखन बिफाङा बे बुरै थखन बिफाङा जाजायो थांखै जोंथिं गैला बायाना बै हाग्राना मा नुयो एकदमबारे गोजौथार डाइरेक्ट गाहाय जाहरलायबाय दैया गाहायाव थांबाय भुटान सेरनि जोमायानो भुटान थाबाय मोनफैबाय लोगोफोर नै आगैनि न'आव गांबैसोमोन आगै बेया 6 खान नोगोर मोजां दायो नै आगैया जों हिनजाव माहारिफ्रासो बेफोरबायदिखौ बावगारजोबबावबाय आइजोफ्रासो दा नै आगैया बेसेबां मोजां दायो नै आगैखौ नायदो आंनिखौ नुबाय ओमफ्राय खालामबाय नोङो बे आगैनि बिमाया नै आङो चेनेलनि नामखौ सोलायनो नुगासिनो चेनेलनि नामा नों खनसेल' सोलायदोंबा सोलायजायो ओमफ्राय सोलायफेरखायाखै दाख्लैसो खुलिनाय मास मोनसे जायाखै होमबालाय आंनि भिउवार्स बिथांमोन गोरलै आगैखौ नायनानै लादों नै गोरलै मोननायनि थाखाय आं नामखौ एसे गोरलै जाहाथे बे आगैनि चेनेलखौबो सापर्ट खालामो अननानै सापर्ट खालामनो जाबाय बे आगैनि चेनेलखौबो मा नाममोनलाय सोमखोर बसुमतारी बे आगैया बे आगैनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि फलोवार्स बिथांमोन लोगोफोर अननानै आगैया फैफाबाय मा फिथाइ होन्दोंमोनलाय सेबसा फिथाइ ना माबा फिथाइ जानो थांनो नागिरलायबाय आगैमोना खुरसासो नाया खुरसा फिथाइ जों दहायसो जाबोदोंमोन ना बे फिथाइखौहाय जानो थांनो नागिरदों आरोखि ना